गाइस आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय आं दिनै नोंथांमोननो माने मोनसे जायगायाव खामब्रेंगा फिथाइ दङ खामब्रेंगा फिथाइखौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन आङो माने ओरैबायदि फिथाइ दङ दालायानो दबजोब्बाय आरोना ओमफ्राय खामब्रेंगा फिथाइयाबो ओरैबायदि जानो गोथाव गोदैथार बांद्राय गिदिरबो नङा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं देखायनो थांगासिनो खामब्रेंगा फिथाइ खाथ्रा फिथाइलै माइरैबो गोखैबाथाय नांलाबो आंनो सब बुस्थुखौनो नुवाखै दाथ' बे गिलुब बलुब फिथाइ दं बे न' खाथिबाना बेखौ सामफ्रामबो संख्रि फानब्लानो होबाय थागौ आं इथिं नाय बिथिं फिथाइ जोबो नै रिथि रिथां आयु गोजौआव बारा थायखाया नामा बिनि माबाया दंग्लायखायोसो नालाय फिथाइ थाबाथाय दंग्लायजोबो ओंखायनो गिलुब बलुब फिथाइ बा बेथ' नै दालायजों सिनाया फिथाइखौनो जोंसारासो जुइस बानायोमोन जौ बानायहैयोमोन एमाव फुननानै खाथ्रा दंलै फिथाइ आरो नै दंबावो बाब नायलाय नैबाव खाथ्रा फिथाइ दङ जमा जमा खालै न' खाथिबा सानफ्रोमबो जागौ खाजि स्टुडेन्टफ्राबो रावबो जायानदां ना बेखायनो बै बेसेबां फिथाइ दङ खाजि जानांसिगोन जोंहा र' एबारनिफ्राय मा होनो चाइनिस टि माथाम संदोंमोन आं मासे दंखायो दा गोथाव फान्थाव बेगरा जाजेननाय सोरबा फैबा जेरै नाय बिथिंनि फिथाइल'खालै कारेन्ट बाल्ब बादि नुजोबो हनै बिथिंनिखौ खालायबायलै नै जाखावबाय नै खामब्रेंगा खाजि बरिया खालाय माइरैबो बरिया जादों बेना